खुलुमबाय। मैया जि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होबाय, जाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना मोजां रोखोमनि एबा पास जानानै उथ्रिसार जाबाय, बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामग्लायनाय बावहरबाय आरो आसा फारिदों बिथांमोननि जिउआ जाहाथे फैबाय थानाय समाव गोजोन थासारिजों बारलांनाय आरोबाव मोजां रोखोमनि फरायनानै माहारिनि मोनसे सासे सम्पद जानो हायो, आं बेखौ आसा फारिदों। आरो जायफ्रा उथ्रिसारनो हायाखिसै बिथांमोनाबो गोसोखौ दुखु खालामालासिनो फैबाय थानाय समाव आरोबाव मोजां थागथियारि जानानै फैबाय थानाय आनजादखौ जाहाथे मोजां होयो, मोजां होनानै उथ्रिसार जानो हायो, बेनि थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बिथांमोननि गासैनिसिमबो इसोर आफा इसोरनिसिम आरज गाबबाय बिथांमोननि जिउआ जाहाथे फैबाय थानाय समाव मोजाङै साक्सेस जानो हायो, बेनि थाखाय बोर सारस्रिथों होननानै आं आरज गाबबाय। दा बे समाव नुनो मोनदों माखासे गथ'फोरा जेब्लानाखि उथ्रिनाय लोगो लोगो बिमा बिफाखौ बिराद माने तागिदा होयो, आंनो बाइक नांगौ, आंनो अमुक नांगौ। नाथाय बाइक मोननानै बिथांमोना ओरैबायदि आनइउज खालामनानै बहाबा एक्सिडेन्ट बायदिसिना जालांनानै थैनायखौबो जों नुनो मोनो। बे बेलायाव स्टुडेन्टफोरनो मा साजेसन होगोन सारा? नंगौ, दानि थासारिया एसेबां मोजां नङा। समाजा मोनसे साननो गोनां बुब्लि जाना फैदों। दानि गथ'फोरा माने मोनफ्रोमबो समावनो बिमा बिफाखौ तागिदा होनानै मबाइलानो होन बा मटर साइकेलानो होन बिनानै असान्ति खालामनाय एबा बुला बुसि खालामनायखौबो जों माब्लाबा नुनो मोन्दों, खोनानो मोनो। जाहाथे बेफोरबायदिया जानाङा आरो बेनि थाखाय समाजाबो दायित्व दङ, बिमा बिफायाबो माने दायित्व दङ, बिथांमोनखौ बुजायनानै जाहाथे लाखिनो हायो, मोजां लामायाव लांनो हायो, गेबें लामायाव लांनो हायो, बेखौबो नाजानांगोन। बिमा बिफानि सायावनो बांसिन सोनारो आरो गथ' गथायफ्राबो फरायसुलायाबो बुजिनांगोन जाहाथे गावसोरनि न'खरनि थासारिखौ नायनानै बे थासारि मथेनो खारनो सोलोंनो नाजानांगोन। नंगौ, दानि थारिखआ बुस्थुबादि सम, दा बेयावनो जों बुस्थु एबा मटर साइकेलखौनो होन मबाइलखौनो नांस्लाबगौ बेबो नङा, बेखौ नङाबाबो सालायनो हानाय सामलायनो हानाय थासारि जोंहा दङ। बेखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जाहाथे बेफोरजों दानि समाव माने नंगौ, दानि नैबे समाव आं बुंदों जे थासारिया एसेबां मोजां नङा, फैबाय थानाय समावबो मोजां नङा। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव माने समाजनि बिरोधि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरा जथेस्थ' साग्लोबनानै दङ। बेजोंनो जोंनि फैबाय थानाय उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा ड्राग्स, जौ सेरेबजों माब्लाबा बुंफबना थानायखौबो नुयो। खिन्थु बे नङा, माने बे जौ सेरेबजों बुंफबना थानानै संसार माने फैबाय थानाय जिउखौनो धंस' खालामनायनि दानि समा नङा। दानि समा कम्पिटिसननि सम, बेखायनो बेफोर ड्राग्स एबा माने जौ सेरेबनिफ्राय जानगाराव थानानै गावनि जिउखौ दानायनिसो सम। बेखायनो बे गावनि जिउ दानायाव जाहाथे बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानानै दावगालाङो, बेखौ आं खावलायबाय। आरो आंबो दहायबो बुंदों जे समाजनि साफ्रोमबो सुबुङानो दायित्व दङ बेफोरनिफ्राय गथ'फोरखौ बासायनो थाखाय, बेफोरनिफ्राय गथ'फोरखौ जानगाराव दोननानै बुजायनानै जाहाथे मोजां लामायाव लांनो हायो आरो सासे माने गोग्गो सुबुं सम्पद बानायनो हायो, बिनि थाखाय बयहाबो दायित्व दङ। बिनि थाखाय बयबो सासे सुबुं माहारि हिसाबै दायित्वखौ एबा बिबानखौ बाननांगोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।